बिथाङा सासे बर'नि गेदेमा सुबुं आरो बिथाङा सासे गोग्गो आरो गोख्रों लिरगिरिबो आरो बिथाङा बर' माहारिनि जि धोरोम बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ मोजाङै फोसाबनानै बेखौ फोसावनायनि खामानि मावनो थाखाय बिथाङा बाथौ गौथुम दादों आरो बाथौ गौथुमनिनो गिबि बिथाङा आफादगिरिमोन। बिथांनि नाजानायावनो बाथौ धोरोमा गोबां थासारि दिनैनि बे थासारियाव सफैदों होननानै जों बुंनो हागोन। बिथांनि रुंसारिनि उनावहाय जे मोनसे जोबथा बिदाय श्राद्ध खुंनाय बे हाबाफारिया दिनै बेंटलाव बिथांनि न'आवनो जागासिनो दङ। बेखौ राजुवा भाबै खुंबाय थानाय जादों आरो बे श्राद्धजों लोगोसेयैनो रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बिटिसि तरफनिफ्राय मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि जे मुसुखा बेखौ गायसननायनि थांखि लादों आरो दिनैहाय बे श्राद्ध खुंनायजों लोगोसेयैनो नैबे जोंनि मोनसिं सिब्राय इंलिस स्कुलनि लांगोनायावहाय बिथांनि जे मुसुखा बेखौ दिखांनो थाखाय मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। आङो प्रमद बर' मानगोनां बिटिसि चिफ प्रमद बर' बिथांनि जानानै बे खाम्फाखौ गायसननाय जाबाय आरो बेयो खोब मोजां जादों आरो बे जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसे गोनांथिबो दंखायो। गतिके बे हाबाफारियाव जोंनि बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरिफोर बेवहाय बाहागो लादों। ओनसोलनि बयबो गोरों गोराफ्रा बेवहाय बाहागो लादों। थुनलाइ आफादनि गोबां गोरों गोराफ्रा बेवहाय बाहागो लादों आरो नैबे श्राद्धखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि बानजायनायाव जिहेतु खुंनाय जादों बयबो लोयै लोयै बेवहाय बाहागो लादों। खोब मोजां बिथांखौ जों बयबो सिबियो आरो बिथांखौ जोंहा बयबो अननाय दङ। खिन्थु मा खालामनो इसोरनि खोथा, बिथाङा रुंसारि जालांबाय जोंनि गेजेराव। नाथाय बिथांनि जि बिहोमा बेखौ जोंनि बर' समाजाव गोसो होनाया जोंनि गोथां समाजनि दायथ'। गतिके जोंनि बाथौ गौथुमाबो दायथ' दङ आरो बे बिबानखौ रुजुनलायनानै बिथांनि जि बिहोमा बेखौ जोङो समाजाव फोसावनो थाखाय दिनै सावरायनो हाबाफारिखौ लादों आरो बिथांनि जिफोर लिरनाय दङ बे लिरनायफोरखौबो जोंनि बे बाथौ गौथुमनि गेजेरजों आरो जोंनि बिटिसि सरकाराबो गोबां बिथिङाव मदद होनो थाखाय जों थांखि लादों। गतिके बे बुब्लियावहाय बिथांनि श्राद्धआव नुजाफैनाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आं गाहाम हामलायनायखौ बावो। गुबैयै बिथांनि बिहोमानि सायावनो सावरायनाय जागोन जे बिथाङा बाथौ गौथुमनि जिहेतु गिबि आफादगिरिमोन आरो गोबाव सम बिथाङा खामानि मावदों आरो सासे फोरोंगिरिमोनबो आरो सासे मा होनो बेखौ इडुकेसनिस्ट जायखौ बुंनाय जायो आरो लिरगिरिबो बिथांनि बिहोमाया गोबां दं। गतिके बिथांनि सायाव सानसेनि सावरायनांगौआबो गोब्राब। खिन्थु नेम बायदियै जोंनि श्राद्धनि दिनावहाय बिथांनि बिहोमानि सायाव जों डिसकास खालामगोन, सावरायलायगोन बयबो मिथिनायनि थाखाय। खिन्थु बिथांनि लिरनायनि सायावनो आरो थोरफोयै सावरायबावनांगौ दङ। गोबां बिथिं दङ जायखौ जोङो खामानि मावनांगौ दङ। गतिके दिनैहाय बयबो राजुवा भाबै फैदों जिहेतु बिथांनि जिउ मावलांनाय बिथांनि सायाव जों सावरायनाय जागोन। बेनि अनगायै उनावहाय बिथांनि लिरनायखौ फोसावनो थाखाय बिटिसि सरकार, जोंनि बाथौ गौथुम, जोंनि लिरगिरिफ्रा जों बयबो ज' जानानै बिथांनि लिरनायखौ बुहुमाव फोसावनो थाखाय नाजानायनि थांखि लादों।